You know what is this? This is home. Huh? This is home. You made home. Yes. Wow, this is very beautiful, Papa. Okay, okay. Good night, बोल दो. Bye. Good night. Good morning. Welcome back to channel. Morning, guys. नहीं कर ले भाई जहाँ. तो जाइए बुधवार पर काम जाइए भाई नानी ने बर्थडे. असला विराट excited birthday नहीं गए. You're excited? मनंगो makeup set. ठीक है makeup set लाएंगे फिर इनों के लिए. ठीक है? नहीं बेरे फुंग जानी असला. Full थाइसे apple जाओ हम कोई नहीं मंडंग. What's mommy doing? बरे बर्थडे खालामावनो रावखौबो थ' लेंहरनो हाया गथ'फोरखौ जों साथामल' जागोन बर्थडेआव. नै मजिया ब्रेकफास्ट बानायगासिनो. क्या है आज चाय और टोस्ट और एप्पल भी है. देख रहे हैं ट्राइंग टू मेक मशरूम सैंडविच. हो गया तो टाइम है तो बना देंगे. मॉर्निंग पीपल मशरूम सैंडविच माबायदि जागोनथाय जानाय नायनो दे. नै रायजोफोरा सब्सक्रिप्शन लाबाय मिउजिकनि थाखाय. बे जाहैबाय मासाव 1050 रुपिस. ओमफ्राय एनी प्लेटफर्म नोङो फेसबुक इउटिउब अनलाइन प्लेटफर्मफ्राव नोङो जुदि भिडिअफोर बानायबायोबा बेनिफ्राय मिउजिकखौ लानो हागोन. कपिराइट फ्री जेबो सिन्था गैया. आं मा खालामोमोन आगोलाव इउटिउबावनो जेसेबांबो कपिराइट फ्री मिउजिकफोर फैयोमोन बेखौ इउज खालामोमोन. किन्तु 20-30% चान्सेस थायो कि बे गान जे इउज खालामदों जोङो बाव कन्टेन्ट आइडि क्लेम नङाबा कपिराइट स्ट्राइक फैनो हागौ. ओंखायनो नोंथाङा जुदि क्रिएटिभ आर्टिस्ट बा बेफोरबायदि साइडनिफ्राय मिउजिक लायोबा गाहामसिन जायो. नोंनाव 100% बिसोरनिफ्राय मालाबाबो कपिराइट स्ट्राइक फैनाय नङा. ओमफ्राय नोंनि अर्निंसआवबो जेबो हेम्पार जानाय नङा. नानीनि बर्थडे. आसला एक्सपेक्टेशन बिराद गिदिर आगोलनि बायदि लोगोफोर फैगोन होननानै. खिन्थु बे बार्थडेखौ जोङो बिराद फिसा खालामगोन. नानि आं ओमफ्राय नानिनि बिमाल'. रावखौबो लिंहरालै बेबायदि समाव रावखौबो लिंहरनानै लाब गैया. दे जोंना मशरूम सैंडविचआ रेडी जाबाय. With that said, good morning everyone. Welcome back to the channel. आसा खालामो नोंथांमोनहा मोजाङैनो दङ. ओमफ्राय दिनैनि भिडिअखौ स्टार्ट खालामदिनि. नानिनि बर्थडेनि प्रिपारेसन जागासिनो लासै लासैनो. गाबोनथ' आहा बन्द'. ओमफ्राय दिनैबो एसे खामानिखौ थाबनो फोजोबनो नाजागोन आङो. 5-6टासोआवनो बन्द' खालामगोन दिनै खामानिखौ. No, Papa. टेलिंग लाइस. No, Papa. Show me your hands. Yeah. Hello. Not bad, yeah. It's nice. Try. मशरूम सैंडविच तो अच्छा ही होगा. सीख लिया कैसे तूने हो बनाना. ये रंग वैसे लाल बनाइने सैंडविच. टेस्टी. ले तेरे मिर्चा मांगरी सुनने. Back to soya. Back to soya. 3 दिन नहीं खाया. वापस back to soya. Soya है क्लेंस लाए. आलू, टमाटर and soya. Best. तेरे नंबर जे मना बे खामानिया स्टार्ट जाबाय. आंनाबो खामानि दं. मेहर अपना काम अलग से कर रही है. ये मोनसे टास्क. सामफ्रामबो मा ओंख्रि नायनोसै दे. नै आसला जों बायदि खामानि खालामगासिनो गावनि लेपटपआव. हेलो
Hello. What you doing? I'm working. Office? Dinwi is in office? Yes. Malai office खालामदों बिमा फिफाफोर बायदि ऑफिसा माबायदि देनांसो बुजिगोन देरबासो आज रात को कुछ स्पेशल बनेगा क्या आज रात को बनेगा व्हाइट सॉस पास्ता तुम लोगों को देखना है क्या हम दिखाई देंगे नहीं अब जिंजर गार्लिक देनाया मेगनावनो होख्लायलांदों दैया आलू खाय माथो गोगोमनो जलता है आलू गोलै मोदै गलायलायबाय हाबाब जै गावखौ कालारिं होनो होबाय होमबाथाय गासिबो गस्ला गस्लि नस्त आखाइफ्रावबो फुननानै लायो देखायनाया Johnny, Yes, Papa. eating sugar, No, Papa. telling lies, No, Papa. open your mouth, show me your, show me your hand. क्या है ये? What is this? This is fast. Muslim shoe. We don't do that. नारिखल लोंसैलाय हाबाब बे जिनिसखौ बिराद लोंनो हाखायोलै आं जेसेबां होयो लोंबाय थागोन आं कुकारा एकदम भिन्टेज जाखाबाय सिटियाबो नै माबा गैला क्यापा गोमोरबाय लोंसैलै दे एसे आवजारा दंखायो आंना फलंनो राइट टुल्स थाबाथाय गासिबो जिनिसानो इजि जाजोबो नै आरामसे फलं हाबाय बेखौ सरबानो जाबाय दा नारियल बुस्थुआ मा बे होनबाथाय मोजां मोनखाथारो बरियाखा थान्दा मोनखायो हायोबा फुङावनो लोंनांगौ साहा लोङा मा लोङा फार्स्ट नारिकल बिदै लोंदो you're done for the day नै नानिना फाइनाल गिफ्ट सफैबाय बेनिफ्राय आरो गैला बेखौ दिनै होला बेखौ दा मोनायावसो होगोन बार्थडे समावसो दे एसे बायरायाव दोनथ'दिनि बेखौ हालालै ओंखाम उखैनानै दासो मिटिं जोबदों 3टा जाबाय सामफ्रामबो बिदिनो जायो 3:30 जाबाय नायगोन दे जागोन लोगोफोर दिनै बेजाल जाबायलै दिना back to back फुंनिफ्रायनो बिराद मिटिं जागासिनो आसोलफ्रा मफाय थांलायखो बायरायाव गैया टेरेसाव थांदों दां दे जागोनसै बिदिनो जायोलै एखनबा बेले रायजोफोर दिनै बांद्राय ब्लग खालामनो हायासै अफिसनि बिराद खामानि जानानै फैदों ओमफ्राय नै बे नानिनि गिफ्ट फाइनाल गिफ्ट सफैदों बेखौ खुलिनोसै ओमफ्राय मोनायाव होगोन दिनै नानिनो जेला बार्थडे जायो ओमफ्राय बार्थडेनि एसे तयारि खालामनांगौ दा बायरायाव थांनो नागिरदों एसे बेलुन सेलुन माबा माबि डेक'रेसन लानानै फिसानो ओरैनो बांद्राय ताम जाम गैया खिन्थु जोंनि बार्थडेया एकदम जों साथामल' बिमा फिसा ओमफ्राय आं जों साथामजोंल' बार्थडे मानायगोन केकआबो फिसा जागोन बांद्राय गिदिर जानाय नङा ओरैनोथ' जों दिनै मोनायाव ओरैनो नानिखौ गिफ्ट ओमफ्राय विश खालामगोन ओमफ्राय नेक्स्ट डे एसे मोजाङै गस्ला गानहोनाय मानानै मोजां संनानै गाबोन जानोसै दिनैथ' आरो माथोबाव बेखौ खुलिनानै दोनखानोसै आं दाहाय खुलिनाङैनि ओमफ्राय बेखौ नोंथांमोननो देखायखांनानै बायरायाव ओंखारलांसै आं एसे जिनिसफोर खरस खालामनांगौ बे बिमाया दाख्लैहाय माबा मेकआप सेट हरफिननायखौ गाज्रि मोननानै बिहरफिनदों दस्रा ओमफ्राय नायनोसै माबायदि बियो मोजां जागोन ना जाया हपफुलि मोजां जागोन मोजां माथो नै बे जाहैबाय ट्रलि गोनां बक्सबो दङ ओरै ट्रलि बोआ होमबा बेगफोर बेबायदिनो र' बेखौ नायनो
उन्दैफोरनो मा मा खालामनांगौ उपाय गैया उन्दुगासिनो आसोला ओंखायनो उन्दुनायावनो दा खेवनानै लाखानोसै दे ओमफ्राय दा मोनायाव होनोसै बेनो बार्थडे गिफ्ट ओमफ्रायथ' जेबो गैला बेना बेनोसै नै बेना बार्थडे गिफ्टआ बेबायदि ओरै बोजालायो दे रायजोफोर होमबालाय दिनै ब्लगखौ बावनो एन्ड खालामनाय जासिगोन नोंथांमोनखौ जों नायगोन बार्थडेआव बेसेबां मोजाङै नोंथांमोना देखायनो हायो ओमफ्राय आरो माथोबाव दिनै ब्लगखौ बावनो एन्ड खालामनाय जासिगोन लोगोफोर गाज्रि दामोनसै फिसा जाबाय ओमफ्राय गाबोन लोगो मोनफिनगोन जुदि भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामदो चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरो लोगोफोरजों शेयार खालामनो दाबाव until the next one take care bye bye